बिटिआर सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ सरकारा लामा आन्दायहोनो नाङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार। बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय 2020 मायथाइनि जे 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरानो मावफुं जायाखै आरो आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बिटिआर सुक्तिखौ खालामनायनि मुङाव सरकारा जोंखौ लामा आन्दायहोनो नाङा होननानै गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां बिटिआर गोजोन गोरोबथा एबा दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो बे समाव XNDB आरो भारत सरकार आसाम सरकार आरो BTC सरकारजों मोनसे सावरायनाय आयदा जादोंमोन आरो बे आयदायावनो बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव सुक्ति खालामनायनि मुङाव बे समाव भारत सरकार एबा सरकारा बे समाव सुक्ति खालामग्राफोरखौ थगायनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङा बुंथिदों जे सुक्तिखौ आबुं जुदि मावफुङाबा बे समाव गोख्रों भाबै सोमावसारनो थाखाय थियारि होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरानो मावफुंनो थाखाय आद्रा दङ। माखासे जाय बे गोरोबथाया दिनैसिमबो मावफुं जायाखै एबा आद्रा जानानै दं आरो बैफोर गोरोबथाफोरखौ जेरैखि जाया मावफुंनो नांगौ आरो गोरोबथाखौ जुदि मावफुङाब्ला जोङो सोमावसारनो थाखाय जेब्लाबो थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिपेन बर' बिथांनिफ्राय रोखा बाथ्रा जे सुक्ति खालामग्राफोरखौ जे थगायनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों, लामा आन्दायहोनाङा होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मैया मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै भारत सरकार आसाम सरकार BTC सरकार आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरजों मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनाय जादोंमोन आरो बे सावरायखांनायनि उनाव बिथां दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बारग' NDBफोरा बे समाव NIA केस नांनायफोरा बे समाव उइथड्रल जाबाय, बिथांमोना गबाय, नाथाय CBI केस नांनायफोरा दासिमबो गवाखै आरो बेफोरखौ उदां खालामनांगौ होननानै दाबि खालामदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि अनगायैबो 125थि संबिजिरा सोदांनाय, कार्बि आंलंनि ST हिल स्टेटास होनाय आरो गोबां आयदाखौनो मैयानि सानाव रिभिउ मनिटरिंनि गेजेरजों जे गोनां बाथ्रा फोरमायथिदों आरो जुदि सुक्तिखौ मावफुङाब्ला गोख्रों सोमावसारनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोमावसारग्रा आफादफोरा थियारि होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफाद, इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन, XNDB वेलफेयार एसोसिएशन, जोङो मोनथाम बर' सिगनेटरि आफादा भारत सरकारजों बर' एकर्ड, बिटिआर एकर्ड 2020 बे गोजोन गोरोबथानि सुक्ति मावफुंनायनि सायाव भारत सरकारनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट नीरज कुमार बांसद बिथांनि मासि लानायाव आसाम सरकार, BTC सरकार आरो बे गासै आफादफोर स्टेक हल्डारनि मोनसे सावरायनाय जानानै थाङो, ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं। आरो बेयाव गुबैयै जे एकर्ड मथे 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि बाथ्रा जों बुंबाय थादोंमोन जे 125 आर्टिकल 280, जों दिनै बुंदों जे 125 आर्टिकल 280 बेखौ जोङो सोदांनानै 125 होनना बुङोब्ला 10टा 6 सिडुलनि बाथ्रा फैयो आरो बिथांमोना बुङो जे त्रिपुरायाव प्रब्लेम दङ, स्टेटआ मिज'रामाव प्रब्लेम दङ, मेघालयआव प्रब्लेम दङ। बेखायनो BTCनि बिटिआरनि मर अटनमि, मर फाइनान्सियेल पावारनि थाखाय सिमा बारायनांगौनि थाखाय बे गासै मेटारखौ लानानै 6 सिडुलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो मर अटनमि जोंनो नांगौ। 125 सोदोबखौ जों दिनै बाहायाखै आरो बेखौ जों रिजेक्ट खालामदों। गोदान बेयाव क्लज लाबो, गोदान बेयाव एमेन्डमेन्ट लाबो आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों BTC बिटिआर कार्बि आंलं दिमा हासाव मोनथाम 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय। बर' कसारि काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ।
कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ जों रेज खालामदों 2003 आव दंमोन 2020 आव दङ दिनै 25 बोसोर जाबाय बे इस्युआ मानो दाबो रिजल्भ जायाखै आरो मोनद' हारिनि मेटारखौ जुदि माने मुभ खालामदोंबा कार्बि आंलंनि कार्बि आरो बर'नि एसटि हिल आरो प्लेननि इस्युआ जिहेतु जों एसटिखा आसामावसो बियो माने बाइफार्केसन जादों बे खामानिखौ मावनांगौ होननानै जों बुंदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथाखौ जों रेज खालामदों रनस पेगुनि चेयारमेनशिपआव बिटिसि काउन्सिल बर' कसारि काउन्सिल आसाम सरकार एबसु माने एनडिएफबि इउबिपिअ आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो सावरायनो थाखाय दाबि दैखांदों लोगोसेनो जि फरेस्टआव हा होनांगौ आरो बेजों लोगोसे एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि मेटार केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो सा 6 सिबिआइ आदालतआव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स एनआइएनिखौथ' हगारबाय नाथाय सिबिआइनो दाबो दङ बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों आरो 1500 कौटि थाखानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि ट्राइबेल इउनिभार्सिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो एनआइटि बानायनांगौ बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ बिनि थाखायबो दाबि होदों दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिङाव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन कमिटमेन्ट मथे माखासे मावदों माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों दुखु मोनदों आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों हम मिनिस्टारजों रायलायनांगौ हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ सल्भ जानांगौ जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ आरो गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि